La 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 जेरै गस्लायानो गैयालै अबावबा थांनोबा मा गानना थांनो दिनैलाय बे मोनसेखौनो बेसे गानबाय थानो गस्लायानो गांनैसोल' आंहा मा गानना थांनो मा गानना ना ना हा बेलाय माथो दख'ना गोदानसो अ थारमानेके सनियाया दख'ना गोदान बायना दोनखुमादों अ आसल काहिनिया बिसो माने दख'ना गोदान बायनो बाव फैसा मोनदों बेलाय माथो फैसायानो गैयानो बाबियासो दख'ना गोदान बायखुमाना दोनदों आसरित मोनबाय आं माने आसरित ओरैबायदि सैथानमार नोङो सनिया आंनो खिन्थालायाखै सनिया सनिया खोनादोंना खोनायाखै ओजों फैलाय मायोहाय मा जादों माखौ इसिबां गाख्रबसोदों आसरित घटना खालामबायलै नोङो सनिया नों आंखौ ओरैबायदि थगायमारो मा थगायखां नोंखौलाय दख'ना गोदानखौ सोर बायना होदों नोंनो अबाव मोनखो नोङो दख'ना गोदान नोंनियाव माथो फैसा गैयानोलै आमखि सोर होनाय सोर सेंग्राया होनाय सोरजों लाइन मारियो नोङो दख'ना गोदान बे दख'ना गोदानालाय दंखायोमोन आं दिहुनाखैमोन थगायनो लामा मोनाखै नोङो आंखौ सोर होनाय दख'नाया सोर होनाय मा नोङो सोरबा हौवाफोरजों लाइन मारियो नामा बुं नों आंखौ एथ' बेफोरबायदि सानबाय आरो बेटाव आं रावजोंबो लाइन मारिया मिथिगौना नोङो आंखौ नंखाय खोथायावनो मानो सोमाखो होमबा दख'ना गोदाना अबाव मोनखो बेखौ बुं बे दख'ना गोदानखौ आंनि लोगो सासेसो हरदों आंनो बिमानि कसम जानाय दे नोंसा आइ आफानि कसम जा इसोरनि कसम जा बे दख'नाखौ आंनो लोगोआ बायना होदों होननानै दे बेखौनो कसम जालायनांगौ आरो लोगोआ अननानै होदों आरो आंनो कसम जा बे दख'नाखौ नोंनो सोर बायना होदों अबाव फैसा मोनदों बुं नङाबा खिन्थु मुझसे बुरा कोई नहीं होगा बुंना दोनखाबाय आं सनिया मोजाङै सोंनायावनो मोजाङै फिननाय हो आइया फैसा होदोंमोन आंनो मा होनदों आइ बिखुनजोआ नोंनो फैसा हरदों बेटाव आं ब्रा ब्रा बिदोंमोन सानसेखालि आइयाथ' आंखौ बेसेबा रागासो जोंदोंमोन थेवब्लाबो आं ब्रा ब्रा गाबनानै बिनायखाय एसे फैसा सोना हरदोंमोन होमबालाय नोङो आंनो मानो खिन्थायाखैमोन बुं ओरैनो खिन्थायाखैमोन आङो उनाव खिन्थागोन होननानै आंजों फैसा लाजानो गिनानै नोङो आंनो खिन्थायाखै आरोना हर बाखि फैसा हर बेसे हरनायमोन सोनानै बेसे हरनायमोन बुं 5,000 हरदोंमोन 5,000 बेसे दंबावो हर बाखिया हर आंनो नोंथ' दख'ना लाखाबाय बाखिया हर बाखिखिनिखौ आं मालाबा नांगौ होननानै दोनदों नोङो लागिबा 500सो लानो हागोन दे बाखिया थाथोंसै आं दख'नाखौ 2,000नि बायदोंमोन बिनिनो आरो 2,000ल'सो दंबावो नोङो 500 ला बाखिखिनिखौ नांगौना आरो खरसा जानोबो आरोथ' दा फुजाबो फैदों फुजायावबो एसे फैसा नांगोन ना गावगाया 2,000नि दख'ना लानानै आंनो फैसा 500ल' जासिदों नोङो दानो जोनानै बिरफा होगोनलै बाल हिनजाव फैसाया हरनोबा हर माने आं फुजायाव ड्रेस लानाङा नों गावगाया लानांगौ इसेबां मेगन सायो नोङो आंखौ सनिया गावगायनि हौवाखौनो जेबो मेगन साया आङो होमबालाय माथो आंनो खिन्थायाखैमोन लाजानो गिनानै फैसाया हर लागिबा आं नोंनो 200 होगोन दे बाखि फैसा हर बाखि फैसाया हर होनदोंना नों मानियाना गन लायनि दं गन आंनि बेगाव दङ दे होइनाबा दासो लाइनाव फैदों जाले आंखौ थगायनानै फैसा लानो नागिरदोंमोन नोङो हारसिं लाना दोननो नागिरदोंमोन नोंनो 200ल' दोनसिगोन आं बाखि 1800खौ आं लाजोबनोसै जाले मादै मायो नानि आदै माबा मा ओंख्रि संनांगौबा मादैया अबाव थांखो नोंसा मादैया दुगैनोसो थांदों ओंख्रिया दालि दङबा दालिखौनो संदो दे जेखि जाया संबाबो जागोन नोंनि गोसो मथे संबानो जाबाय ओमफ्राय नाखौ मा खालामनांगौ आदै नाखौ ओरैनो गोरानै एवना दोनबानो जाबाय दे माने दहाय मादैया बुंदोंमोन नाखौ खुमब्राजों संनानै हामगोन खोमा होननानै बेनिखायनो सोंनो नागिरदोंमोन आं मादैखौ सोंलायनाङालै माखौथ' आरो खुमब्रा संबाय थानो खुमब्राखौ आं बारा मोजांबो मोनखाया दालिखौनो सं
ओमफ्राय नाखौ गोरानै एवना दोनबानो जागोन दे। दे होमबालाय जागोन दे आदै। जमुना, नोंनि ओंखाम ओंख्रि संनायफोरा जोबोद गोथाव जाथारोलै। नोंसा मादैया बेफोरबायदि संनोनो रोङा। मादैनिखौ गोथाव मोना नोङो आदै? माथो आंलाय मादैनिखौसो बेसेबा गोथाव मोनो। नङालै, नोंना गोथावसिन जायो नानि। नंगौ नामा? नोङो बिराद रोंगौलै गोथाव गोथाव संमारनो। आङो मादैनिफ्रायनो बांसिन सिखायदों ओंखाम ओंख्रि संनायखौ। मादैया आंखौ आगोलो फोरोंबाय थायोमोन। मा खालामफैदों नोङो? जमुना नानिया नोंखौ गाख्रबगासिनोमोन। नों आरो दुगैनो थांबायना, बिनिखायनो आंनो फैबाय। मामोन? मादै, मा ओंख्रि संनांगौ होननानैसो सोंनो नागिरदोंमोन आं नोंनियाव। ओमफ्राय आदैया बुंबाय माथो दालि संनांगौनो, ओमफ्राय नाखौ फ्राय एवनांगौनो। जागोन ना? आंलाय खुमब्राजोंसो जानो लुबैदोंमोनहाय नाखौ। दे होमबालाय नानि संदो ना होमबा खुमब्राजोंनो। नोंसा मादैया खुमब्राजोंसो जानो लुबैदोंनो। जागोन दे आदै। नोंखौ दालि संनो होनमारदों आरो बियो? मादै, माथो आदैया खुमब्रा मोजां मोनानो, बेनिखायनो दालि संनो होदोंमोन। जायो संना होबा। दे, आं ओरैनो थास्लायस्लाय आंनो संनोसै। नोङो संलायाबाबो जागोन दे नानि। मादै, माथो आदैया आंखौसो संनो होदों? नों संबाथाय मालाय गोथाव मोनानो, आं संबासो बेसेबा गोथाव मोनोनो। गोथाव मोनासो जागोन दे, माथो सोलालायनानै जायो। गोथावालाय नोंनियाबो जायो, आंनियाबो जायो, थेवब्लाबो बेलाय आंनिखौ मानो गोथाव जाया होनना बुंदों? आंनि सिगाङावलाय माथो सानसेबो गोथाव जायाखै होनना बुंफेरा? ओरैनो बुंदों खोमा होमबा। मिथियाहाय। थां, नोङो दसे जिराय थां, आंनो संनि दे। नोङो दहायनिफ्रायनो मावगासिनो खामानिफोरखौ। सानैबो लोगो नांना संनोसै दे मादै, आंबोलाय माथो खालामबाय थानो। दे होमबालाय आङो नाखौ सायनोसै, ओमफ्राय नोङो खुमब्रा फिथाइखौ हाहाय थां। जागोन दे मादै। सोर बुजिनो सैथो गोसोजों मोजां मोननायखौ? जिउआव दुखुल'सै, दुखुआनो आंनि जिउ। हास्थायदोंमोन आङो नोंखौ, नाथाय दिनै फेलें जाबाय। नोङो जुदि आंखौ गाननो सानमारनायमोनबा मानोथ' आंखौ लानायमोन? आं नोंखौ बावनो नाजागासिनो, थेवब्लाबो बावनो हायाखै। नोङो साला आंखौ थैदोंना थैयाखै होननानै चेकिं खालामनायदोंना? सोरनि नाम्बारजों फन खालामनायमोन? र' आं रायहरनि। साला आंखौ थैबायना थैयाखै होननानै नोंसोर खबर लाग्रा। सुखुयै थानो होआ आंबो। बिराद खुसि मोनदों आरोना नोङो टिल्लु, आंखौ बेफोरबायदि खालामनानै। आरो साला सोरनि नाम्बारमोन बियो? सोरनि नाम्बारजों फन हरनाय बियो? रायहरनि र', लोगोबाबो रायजागोन आंजों। खोब मजा लादोंना बिसोरो आंखौ बेफोरबायदि खालामनानै। वाट्सएपबो गैया, नायदोंमोन आङो। सोर बियो? रिसिभ खालामाखै माथो। सोर सैमा बियो? टिल्लुखौ हेफाजाब होग्रा सोर नोङो? साला रिसिभ खालामाखै। र' नोङो खेबसेल' रिसिभ खालामो, ओरैबायदि रायहरगोन आङो। खिथेर लागोन आंबो टिल्लु, नोंखौ खिथेर। नायगासिनोसो दं आं नोंखौ ना आं दानो केस होनो हागौ टिल्लु, मिथिबाय? थेवब्लाबो होआ आङो, मानोना आं नोंखौ दाबो मोजां मोनो। नोंनि इयुननि खोथा सानो आङो दाबो। नोंसो दिनै आंखौ धोखा होबाय। खामानिफोरा जोबजोब्बाय र', दानियाबा दसे जिरायथ'नोसै, उन्दुथ'नोसै। दाथ' आरो टिल्लु फंबाया बिजुलिखौ मोजां मोननायनिफ्राय आंखौ एसे अनग्राबो जाबाय, उन्दुनोबो होग्रा जाबाय, आराम खालामनो होग्रा जाबाय। आगोलथ' बाप्रे माबायदि बाहायोमोन आंखौ। बेफोरबायदि बारा आंखौ सैमा रखम बाहायबाथाय आंथ' थांगोनसोमोनलै। बिनानावखौ मोननाय लोगो लोगोनो सानसेबो जेबो बुंला माथो आंखौलाय। मायबाफोर गोरोन्थि जाबाबो जेबो बुंला। दे जिखिजाया दसे मबाइल नायथ'नोसै आं। दाथ' आरो जेबो खामानिबो गैथ'ला नालाय। लैथोस्रिनि 10टा मिस कल? आरे बाप्रे, 10टा मानि मिस कल जाना दङ माथो। आंखौबा आरो मानो फन हरखौ? 10 बार मानि फन हरनाय आरो आंखौ मानो हरनायमोनबा? माथो टिल्लु फंबायाबो ब्लक खालामना लायाखैनो। बिनियाव हरनो गारै आंनोलाय मानो हरखौ? आंलाय दालाय मा खालामनो? टिल्लु फंबायाथ' रिसिभखौनो खालामनो होआखैमोन। हरथ' दे, आं हरफिनला। मानोबा हरदों, जि जाय जाथोंसै, थाथो हरा। आरो हरबावदों माथो। दानियाबा मा खालामनो आङो? हरबाय थाथों, आं रिसिभ खालामालै, आं रावनिबो गेजेराव हाबा। हरबाय थाबाय माथो, मा खालामदो आङो?
मायबाफोर जायाखैथ'। नङाबा खेबसेखिनिखौ रिसिभखौनो खालामनोसैलां। थिलु फंबायनोबो खिन्थाथ'लां। हेलौ, सोर नोङो? आङो माबा सयथा, सोर नोङो हा? नोंसोर आंनि दुखुखौ नुनानै बिराद रंजानाय मोनदोंना? मजा मोनदोंना? नोंसोर मजा लादोंना? नोङो टिल्लुनि लोगोना? आं मिथिगौ। आंखौ थैदोंना थैयाखै होननानै टिल्लुआ फन हरनो होदोंमोन ना? लाजिया नोंसोरो? नोंसोर गावबा गाव जाजाबासो मिथिगोन। नोंसोर गावबा गाव बेफोरबायदि खालामजाबासो मिथिगोन। आंबो हरनो होननानै हराखैमोनलै। हरनो होननानै हराखैमोन? नोंसोर सब गासैबो एखे गोजाना? टिल्लु बायदि मानसिनि लोगो नोंबो मोजां नंखाया। थैदोंना थैयाखै होननानै फन हरफ्लालायदों। थैयाखै आङो, थैयाखै। खिन्था नोंनि लोगोनोबो। आंखौ हागौबा निमाहा होबानो जाबाय बिनानाव। आं हरनो नागिराखैमोनथ'। बे टिल्लुआनो आंखौ ब्रा ब्रा हरनो होबाय नालाय, बेनिखायनो आंबो हरनाय जाबाय। नोंसोर गासिबो एखे गोजा, आं मिथिगौ। आं बेफोरबायदि नङालै बिनानाव। नङा मायाबा, नोंसोर सेंग्राफोरा गासिबो एखे गोजा। 100%आव 90%आनो गाज्रि। जायबा मानसिखौ आं एसेबां फोथायदोंमोन, बै मानसियानो आंखौ दिनै बेफोरबायदि खालामबाय। नोंबो टिल्लु बायसि नामा? हा? टिल्लु बायसि नोंबो? खोनासंना ला, रावखौबो बेफोरबायदि खालामनाङा, मिथिबाय? जोबोद दुखु मोनो, बिखाया गाबो, खस्थ' मोनो थांना थानो, मिथिबायना? जानो लोंनो सुखुवा, उन्दुनो सुखुवा, जेबो खामानि मावनोबो गोसो जाया, मिथिबाय? गोसोथोदोंबाबो सासेखौनो गोसोथो, थार गोसोजों गोसोथोनांगौ, रावखौबो थगायनाङा, नङाबा उनाव थगायजाग्राया जोबोद खस्थ' मोनो। नोंबो बेफोरबायदि नामा? हा? नोंबो थगायफेरबाय? आं दिनैसिमहालागि रावखौबो लाफेराखैयानोबा। माने आं रावखौबो मोजांखौनो मोनफेराखै। नुदों, टिल्लुनि लोगो नालाय टिल्लु बायसियानो जाखागोन। मानो बेफोरबायदि नोंसोरो? मा मोजां मोनो, मा मोनो थगायनानै? आंखौ थैदोंना थैयाखै होननानै टिल्लुआ फन खालामनो होलायदों आरो आं रिसिभ खालामनाय लोगो लोगोनो दानना हो होनना बुंलायदों। जेनेबा आं खोनायाखैसो आरो आं गासैखौबो खोनाजोबदों, मिथिबाय? मा सानदों बे टिल्लुआ? आंखौ धोखा होनानै, आंखौ दुखु होनानै गावहा गोजोन संसार मोनजागोन सानदों नामा? मोनजाया बिबो, गोजोन संसार मोनजाया। पाप नांगोन, पाप। खोनाबायना? पाप नांगोन। नोंसोरथ' टिल्लुनि लोगो, एसे बुजायनांगौमोन। आंखौ मोजां मोननाया 7 बोसोर जाबाय। मागोनि उनावनो आंखौ लांनो गोनांमोन। नाथाय सोर महर गोसा सिख्लाखौ नुनानैबा बिदि गोसोआ सोलायलांखो? बेफोरबायदि खालामनाङा मानसिखौ। सोर महर गोसा सिख्ला बियो? मोजाङै मोनजाया बिबो, नायबाय था। हामा बेफोरबायदि साव होनो। होनबा आंखौ नागारनाया हामदों नामा? हामाखै, टिल्लुआ बेफोरबायदि खालामनाङामोन। आंथ' बुजायदोंमोनबो, नाथाय दा नोंखौ नांलायानो बेनो। गावनोनो नांलाबा जोंफोर बुजायबालाय अबाव लानो दे। बेनोथ', बियो आंखौ बेफोरबायदि खालामनाङामोन। 7 बोसोर मोजां मोननायनि उनाव आरो आंखौ लांनो ओंखारबाय थाखायोमोन। हाबायानो जासिगौमोन जोंफोरनिया। बिनि थाखाय खैजोनबा सेंग्रा रिजेक्ट खालामबाय आङो, हाबा जायालासिनो थाबाय। गावगायानो आंखौ लांनो जाबाय थायोमोन। सोरबा महर गोसा फाफि सिख्लाखौ नुखो? बे सिख्लाखौ लोगो मोननाय लोगो लोगोनो आंखौ नांला जाबाय। आंनिया खर'आ मोजां नंला, मिथिगौना? बुंनाय बाथ्राफोरखौबो बुंफ्लांबाय थायो आं दानिया। ओरैबायदि खालामबाय बियो आंखौ। नोंसोर मानो बेफोरबायदि सेंग्राफोरा? बै सिख्लायाना आंखौबो फन हरलानानै दम होदों, जोंफोरनि गेजेराव हाबनांला होननानै। मैया दाखालिसो फैदों बे सिख्लाया टिल्लुनि जिउआव। उल्था बियोसो आंखौ दम होबावो। ओरैबायदि गाज्रि बे सिख्लाया। जोंनि गेजेराव हाबनानै टिल्लुखौ सेना लाबाय। मोजां मोननाय दंखायो होनना मोनथिनाबो बियो टिल्लुखौ मानो लानांगौ, मानो एक्सेप्ट खालामनांगौ? आरो बै सिख्लाया जुदि टिल्लुखौ न' होनना बुंनायमोनबा, नाङा होनना बुंनायमोनबा, बियो मा लानो हागौमोन नामा? जायबा सिख्लाया बिखौ मोजां मोनदोंना, बिखौ गोसोजों मोजां मोनाखै बियो। बिनि धोन सम्पतिखौ नुनासो मोजां मोनदों, आं मिथिगौथ'। नायगोन आंबो बिसोरनि संसारा बेसे मोजां जायो। इसोर दं, इसोरा नायगासिनो। 7 बोसोर आंखौ टिल्लुआ इउज खालामबाय। दा आंखौ नांला जाबाय। दासो आंखौ बुरि होननानै बासिग्रा जाबाय, बै गोरलै सिख्लाखौ मोननानै। सोरनि फिसा बियो? एथ'ग्राबो गाज्रि, एसेबां लभिया सिख्ला बियो। बिनि आखल आखुआ, बिनि गोसोआ मोजां नंखाया। खोनाबायना? नोंसोर नाय, सानसे नङा सानसे टिल्लुआ धंस जागोन।
आं मा होनना बुंबावनो आंथ' बिसोरखौ बेसेबा बुजायदोंमोनानो। बिजुलि नोंखौ ओरैबायदि जोंबाय आङो। नोंलाय मानो फन हरलायनानै दम होनांगौ दिनै? बा मा पाइसे बे बिजुलिया गावगायासो गेजेराव हाबनानै उल्था लैथो सिटखौसो दम होबायबा। से मा बुंबावनो आंखौसो उल्था जाम्बा होनना बुंबावो। बे आइयाबो बादा होनांगौ इसेबो बादा होआ। उल्था लोगोसो जायो सापर्टसो खालामो। मा जाबावगोन। लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। दिनै माने आंना खर'आनो सागासिनो दहायनिफ्रायनो बेनिखायनो गोलाव बानायनो हायासै। मानोना भिडिअखौबो सानफ्रोमबो हगारनाय जादों नालाय बे साननैसोआ। भिडिअ बानायबाथाय मबाइलखौनो नायै नायै बानायबाय थानाय जायो नालाय। बिदिनो बांद्राय गोबावै मबाइल नायबाथाय मेगनखौ बोरैबा मोनो ओमफ्राय खर'फोरा सायो आरो आंनिया खर'आनो एसे दुरबल आरोना लोगोफोर माने दसेनो सानो नागिरो। भिडिअफोरखौबो गोलावै बानायो नालाय सानसेया नायनाय जायो बेनिखायनो खर'आ सायो आरोना। गुबुनफोरनिखौ आं मोनथिया जिखिजाया आं जुदि गोबाव मबाइल नायोना मेगनफोरखौबो बोरैबा मोनजोबो ओमफ्राय खर'आबो बोरैबा एकदम साग्लिजोबो आरोना लोगोफोर। आरो लोगोफोर जायबा गोलाव डायलग होनायफोरखौ नायनो बायोना स्किप खालामनानै नायबानो जाबाय। बिदिनो मालाबा समाव गोलावैबो रायज्लायनो गोनां जायो। नोंथांमोना आरो बेखौनो बरिं मोनो आरोना सोरबा सोरबिसो दे गासैबो नङा। बरिं मोनोबाथाय स्किप खालामना नायबानो जाबाय आरोना लोगोफोर जायबा बरिं मोनो। बुंनायखाय गाज्रि मोननाङा दे लोगोफोर। आंबो नोंथांमोननि बुंनायखौ गाज्रि मोनाखै। ओमफ्राय मालाबाफोर एडिट खालामनायफोरावबो गोरोन्थिबो जानो हानाय दे। नोंथांमोना जुदि मालाबाफोर गोरोन्थि नुयोबा कमेन्ट बक्सआव थांनानै खिन्थाबानो जाबाय आरोना। दे होमबा लोगोफोर रावबो गाज्रि मोननाङा आंबो रावखौबो गाज्रि मोनाखै। गाबोन नायनोसै लोगोफोर मा जायो। हगारनो हाबाथाय हगारनोसै। दिनैबो हगारासो सानदोंमोन नाथाय जेनथेन मेनथेन बानायथारबाय आरोना। खुगानिफ्राय रावानो जेनेबा गोसायै ओंखारनो नागिराखै सागासिनो आरोना लोगोफोर। थेवब्लाबो खैज्य खालामनानैबाबो बानायथारदों। ओमफ्राय जायबा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों लाइक कमेन्ट शेयार साबसक्राइब खालामबानो जाबाय आरोना लोगोफोर। दे होमबा थाथ'लायदो थेंक इउ।